सेक्रेटारि फंबाय माथो आदा गावबुरासो आं गैयासो नंदोंमोन नोंखौ दङ आदा दङ फै आदा फै इसोर बिमा बिमा माथो जाखो नैलै आदा गावबुरा फैदों थांगौ र' हाब बहाथो थाङामोन नों आं डिब्रुगड़आव थांदोंमोन दासो सफैदों नै जिरायदोंसो पेपारसो नायबाय थादोंमोन आं नै फंबाय सेक्रेटारि आं नोंखौ लोगो हमनाया मोजां रादाब लानानैसो फैदोंलै आगै आं बिमा बिमा ओरै फैनोलै आदा गावबुरा फैदों माथो गेदेरफोर फैदोंलाय औ बेवाइफोर थां बिमा साहा खाबनै लाना फैदां साहा खाबनै दे जिरायथ' नोंसोर एसे बावनो जिरायनानै साहा लोंलायनोसै एसे मोजां गाज्रि आं सावरायलायनि नोंखौ लोगो हमफैनाया मोनसे गोनां बाथ्रायावसो फैदोंलै आगै मा गोनांब्रा आदा नों बे जोंनि गामिनि सेंग्राफोरनि आखलखौ नुवाखै आरो दानि मुगाखौथ' बुंनांला अखा नायबाथाय जौ जुवा तास लोंनाय जानाय ना बेदर दा बुंसै बेनोसै बेखार गथ'फोर मा मेट्रिक पास जानाय मोजांबो फरायनो हाला खालि बेंगालर गुजरात थांबाय बायसै बेखायनो जों एसे मोजां सावरायलायनोसै नंगौ आगै नंगौ नै सेक्रेटारि फंबाय बे बाल्थिं पारायाव गांलाब गांथाब हाया ओरैनो गोलैसोना दं नंगौ दा बेखौ आंनि गोसो बादिब्ला नोंसो हागोन आगै नोङो एग्रिकालसार अफिसाव थांनानै बिथांमोनजों सावरायनानै जा सुबिदा मोनो बेखौनो मावनो नाजादो आगै बिदि खालामनाया मोजांबो जागोन दानि बेखार गथ'फोरखौ जुदि मोनसे गुड खालामनानै एंगेज खालामना दोनाबा इयुन जोलैया खिन्थु मोजां नङा नंगौ फंबाय आं बेखौ सावरायनो थाखाय गामिनि गोरों गोरा दंथ' आंबो आदायाबो एसे हेफाजाब होदो गासैबो जाफुंजोबगोन आंबो जेब्लायबो नाजागोन मावना जायो ना जाया रोंगौ ना रोङा रोंगोन मानगोनां आफादगिरि आरो लाट गावबुरा आदा आरो जोंहा नुजाथि फैनो हानाय एग्रिकालसार अफिसार सार लोगोसे जोंनि मिंमां हालामनि लोगोसे बाल्थिंपारानि रायजो राजाफोर आइफोर आफामोन दिनै जों गामिनि आलांगायै थानाय हाखौ माखासे बेखार गथ'फोरनो खामानि एबा आबाद मावनो रायजोफ्रा हाखौ होगोन होआ जाहाथे दिनैनो जोंहा आफादगिरि थानाय समावनो आरो लाट गावबुरा आदा दङ अफिसार दङ जोंहा एग्रिकालसारनि गासैनिबो सिगाङाव जाहाथे गाव गावनि मतामतखौ बुंलायो बेखौनो बुंनानै जिरायनाय जाबाय आच्छा रायजोफ्राथ' खोनाबाय नेहाथारिया जोंनिया मेलनि थांखिखौ बेखेवनानै होबाय मंगल आरो राजुनि दैदेननायाव बेखार सेंग्रा माखासेया आबाद मावनो हाबिदों दा जोंनि रायजो राजाफ्रा हाखौ हगारोना हगारा आरो हगारोब्ला माबाफोर बिनिमयफोर नांगोन नामा बेखौ साफा साफायै बुंथिनानै होलांनो थाखाय आं आफादगिरि जानानै खावलायनाय जाबाय नंगौ बे राजु गुन्दानो मंगल गुन्दानो जों हाखौनो होआ बिसोर मालाबा फाननानै जानासो खारगोन होथारा जोङो होथारा होआ जों मा रायजोफोर बे मंगल पाप्पि गुन्दानो बे हाखौ होनो नागिरदों नामा नोंसोर बेना मैया दाखालि दाउ अमा खावनायनि केसानो जोबाखै आरो हानि केस होबावनो बिसोरो मावनानै जानो रोङा बिसोरो आदै मादैमोन गोदोनि गुन्दाया दा बोरै सोलायनो आंथ' गोदोनिखौ गोसोखांबा बाराबा आवलायनोसो लुबैयो आं साल्ला होआलै आरो बे हाखौ मोनबावबा बिसोरो सिख्लाफोरनि लामाखौ फांथेजोबबावगोन गोग्गानाय फैबावगोन बिसिनाव पाप्पिफोरनाव है आं होआलै दिनैनि बे जथुमानि मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि आं बेखिनिखौनो बुंनो सानदों दा जों मंगल आरो राजु बिथांमोनखौ जों गाज्रि होननानै बांसिन नाख्रेबा थायोबा बिथांमोना माब्लाबा मोजां लाइनाव फैनाय नङा बेनिखायनो आं सानदों बिथांमोनखौ जों बे खेबसे मोजां लाइनाव थांनो नागिरनायाव जों हेंथा होनाया मोजां जानाय नङा नामा बेनिखायनो आं सानदों
रायजोफोरखौ खेबसे सुबिदा होना नायनो बिथांमोनाबो जानो हागौ बिसोराबो माबा मोनसे प्रब्लेम दं बिसोरखौ जों खेबसे सुबिदा होना नायनायनि बिसोर सोलायनो हागोन ना हाया आं बेखिनिखौनो बुंना जिरायथ'बाय दा रायजोफोरासो मा सानो मानगोनां दिनैनि नैबे जथुमाखौ सालायलांनाय बाल्थिंपारा गामिनि आफादगिरिजों लोगोसे आरो बे गामिनिनो नुजाथि फैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि जुगा नैबे जुगा खालि गासैबो लाइमोनफोरानो गासैबो फरायनानैल' साख्रि मोना दा जों बेफोरनि थाखायनो जों जोंनि नैबे एरियायाव गोग्लैसोनानै थानाय लाइमोनफोरखौ जोङो माबा मोनसे माबा खामानियाव जोङो थिसननानै दोननो हानांगोन नङाब्ला जायनि थाखायनो जों थिसननानै दोननो हायिनि थाखायनो दिनैनि लाइमोन सेंग्राफ्रा सिख्लाफोरा बहाबा गुजरात बेंगालर केरेला बायदिसिनायाव खामानि मावहैद्लागासिनो बिदिनो समा सानफ्रामबो बारलांगासिनो दा बेनिखायनो नोंथांमोना राजु आरो मंगल बसुमतारी बिथांमोनखौ साबायखरसो बावनांगोन बर' लाइमोन सेंग्राफोरा जोंनि एग्रिकालसार अफिसाव रावबो आगानखौनो होया दिनैसिम दा बिथांमोनासो गोसो गुदुं जानानै आंनि खाथियाव थांदों आरो नोंथांमोना बे दा इसेबां मोजां खामानि मावनो साननायखौलाय दा माथो बाजानाय दं आरो बिथांमोना दा जा सानदों बिथांमोना बेबायदिनो मावलांगोन बिथांमोना मोजांनि थाखायसो मावगोन बिसोरो दा बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय मानगोनां रायजोफोर जोंखौ खेबसेल' कनसिडार होदो जोंखौ नोंसोर गामिनि हाखौ मावनो थाखाय खेबसेल' कनसिडार होदो रायजोफोर जों गोदोनि बायदि नंला जोङो गोदो जि जाबाय रायजोफ्रा एबार खेबसेनि थाखाय जोंखौ खेबसे कनसिडार हो अब्लाना जों मोजां जागोन ना गाज्रि जागोन गासिबो रायजो राजाफ्रा जोंखौ नुगोन खुलुमबाय रायजोफोर जों मिथिगौ जों गाज्रि नाथाय जोंखौ सुद्रायनो थाखाय खेबसेल' सम होदो रायजोफ्रा आच्छा मानगोनां रायजोफोर दिनैनि बे जों गामियाव बे फंबाय सानैया हा बिनो फैनायाव दिनै जोंहा होगोन होआ दिनै बयबो उजुराफुथि जादोंमोन जाहाथे बे फंबाय सानैया इयुनहालागै मोजां लामाखौ दिन्थिलांगोन खोमा नंखायनो आंनिफ्राय आं सानदों रायजो राजाफ्रा बिसोरो आगोलाव गाज्रि मावदोंब्लाबो एबार खनसेनिफ्राय बिसोरो डेभेलप खामानियाव मावनो आगान सुरदों जाहाथे बिसोरो आरो लोगोसे गावसिनि साननाय हनाय गासिबो जाफुंनायखौ लानो थाखाय बिसोरो गावसोरो लामाखौ नागिरदों बेखायनो आंनिबा बे खनसेखौ होबाबो मोजां जासिगोन नामा आच्छा रायजोफोर दानियाथ' जों गोबां सावरायबाय दा मंगलमोनहा बेयाव आबादसो मावनो नागिरदों हाखौथ' बेलेगाव थिखांनानै लाङा मोजां जायो गाज्रि जायो जों हयथ' नुगोन बेनिखायनो आं रायजोफोरनि सावरायनायखौ हाखौनो हगारनाय जाथोंसै बायदिखौनो नुबाय बेनिखायनो हगारनाय जासिगोनब्ला खेबसे स्राय आखाइ खबनानै होब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों बेखिनियानो हाया गासैबो बै लाइनावनो हेफाजाब खालामदो बाबुमोन सारमोनाथ' बिसोरनो एग्रिकालसार रिसार्च सेन्टारनिफ्रायसो बिथाङा फैदों बिथांमोनखौ जाहाथे नोंसोर बावनाङा बिथाङासो मेन आरो नै बिथाङाबो एसिस्टेन्ट आयाथ' बेखिनि गथै फ्लटआनो रायजो राजाजों रायलायनाय गासैबो थिरांथा खालामना दोनबाय बे बेखार गथ'फ्रा बेयावनो जुखाम आबाद मावनो नागिरदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि एग्रिकालसार रिसार्च सेन्टारनिफ्राय दा जुखाम मावनो थाखाय जोंनाव गोबां थांखि लानाय जादों ओंखारबोनायनि थाखाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा जों नोंथांमोननो हासार हरगोन नोंसोरो पार बिगायाव इउरियाखौ 9 केजि खरै हो SSP खौ 19 केजि खरै हो बेनिफ्राय
आइरन आरो जिंक दंबावो जेबो सिन्था खालामनाङा दैनि जगाननि बेबस्था नांगौ आं दैनि जगानखौ खालामनानै होगोन जोंनाव गासैबो दंजोबो मुलि होनो हानाय स्प्रे मेसिन नांगौब्ला फनाव खोन्थाहर आं बिथांमोननो हरगोन नोंथांमोना थांनानै लाना फैबानो जाबाय दाथ' हाया खालि दंथ'यो नङा होमबा थाबैनो हाग्राफोरखौ दानस्रांलाबायनानै हालौदो जों हासारखौ फाथायहरगोन उनाव जागोन दे नोंथां बिक्रम दंखायो जोंना आदा बिदिनो खालामसै दा हाया जोङो हालौगोनसै हाया रेडि जाबाथाय जों नोंनो खोन्थाहरनोसै ओमफ्राय नों सारमोनजों रायज्लायनो जागोन आरो जोलैनि जेब्ला नांगोन आं खोन्थाहरनोसै जागोन दे नोंसोर मोजाङैनो मावदो जों इसिबां हानायमानि हेल्प हरबाय थागोन नोंसोरो मोजाङैनो मावलायदो दे जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना जे बे खामानियाव आग बारायबोदों दिनै जोंनि गोदान बर' गथ'फ्रा आबादाव ओंखारबोदों फरायनायजों लोगोसे आबादखौ लाफादों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ दे हाफोरखौथ' जों दैखांनाय जाबाय सार जोंहा साराबोथ' एसे गामिनि हिसाबै जोंनो एसे सुबिदाखौ होबानो जाबाय दे बिदिब्लालाय सार गोजोननानै थाबाय जोंहाबो बिदिब्ला खामानिखौ आवगायहोलांसै ट्रेक्टरखौ दिनैनो मावहोखानोसै नामा बै जानाय न' जिङावनो ट्रेक्टर गंसे दंमोन बेखौनो लाना फैनोसै नामा बिदिब्लालाय गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलियाव फै बयबो आबादथिलियाव गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि अलसिया जाबोला रसा नांगोन अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि धनी गरिब रंजा बाजा
नों दानागार आं दानागार सुजुनि गोदान गांसे जारिमिन आबाद जांख्रिथाय बर' माहारिनि गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि